बे समाव नोंथांमोननो मोनसे गोनां रादाब लानानै फैदों। हादरगिरि रामनाथ कविना दिनै आसामसिम सफैबाय। सानथामनि हाबाफारि लानानै हादरगिरि रामनाथ कविना दिनै आसामाव सफैबाय। आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखी, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गाजा गोमजायै बरायदों हादरगिरि बिथांखौ। बिथाङा 400थि लाचित बरफुकननि जोनोम सान फालिनायाव दिनै बाहागो लादों। लोगोसे गाबोन तेजपुर इउनिभार्सिटिनि कनभकेसनाव बाहागो लाखांनायनि उनाव काजिरङा नेशनेल पार्कसिम आगान सुरगोन आरो 27 फेब्रुआरि खालारखालि दिल्लीसिम रावना होफिनगोन हादरगिरि रामनाथ कविन्द बिथाङा। सानथामनि हाबाफारि लानानै हादरगिरि रामनाथ कविना दिनै आसामाव सफैबाय। आसामनि रायजो बेंगिरि प्रफेसर जगदीश मुखी, गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना गाजा गोमजायै बरायदों हादरगिरि बिथांखौ। बिथाङा 400थि लाचित बरफुकननि जोनोम सान फालिनायाव दिनै बाहागो लादों। लोगोसे गाबोन तेजपुर इउनिभार्सिटिनि कनभकेसनाव बाहागो लाखांनायनि उनाव काजिरङा नेशनेल पार्कसिम आगान सुरगोन आरो 27 फेब्रुआरि खालारखालि दिल्लीसिम रावना होफिनगोन हादरगिरि रामनाथ कविन्द बिथाङा।